खुलुमबाय दिनै 1 डिसेम्बर 2023 शुक्रबार उत्तर प्रदेशनि केटासारायाव सानै बिदा आरो फंबायखौ हाबानि खामानि सोलिबाय थानाय समाव सानै बिदा आरो फंबाया जुलिनि साखाथिजों थांबाय थानाय समाव साद' सुबुङा बिदा आरो फंबायजों बाथ्रा दान्थेलायनाय जानायाव गोबौ आथिंजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै बिदा आरो फंबायखौ बुथारदों आरो बे जाथायनि उनाव साद' दायनिगिरिफ्रा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय सानै बिदा आरो फंबायनि मुङा जाबाय अजय प्रजापति 23 बोसोर बैसोनि आरो अंकित प्रजापति 20 बोसोर बैसोनि। गुबुन हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय मुकेश बिन, निशु बिन आरो सतीश बिन। गुबुन साथाम बावनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दायनिगिरिफोरखौ पुलिसआ 5 घन्टानि गेजेरावनो आथिङाव गुलि गावनानै एरेस्ट खालामदों। गाजियाबादाव सासे सिकिउरिटि गार्डखौ सोरबा दुथां सुबुङा गोदोना हासनानै बुथारना गारना गालांदों। लोगोसे बुथारखांनायनि उनाव बिनि गोथै सह'नि साखाथियावनो सिखाखौबो गारना गालांदों। थैनाय सिकिउरिटि गार्डनि मुङा जाबाय आरजु शेख। आरजु शेखआ वेस्ट बेंगलनि थागिबि आरो बे जाथाया गाजियाबादनि ग्रीन पार्कआव जादोंमोन। दा बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ गाजियाबाद पुलिसआ नागिरनाय खामानिखौ खालामगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियावनो थानाय दारापुरनि एमभि फरायसालिनि गेटआ हरखाब बायना गोलैसिननायाव सानै फरायसाफोरा गेटजों होसिनजानानै गोब्राब जोखोम जादों। जेब्ला फरायसाफोरा गेलेगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। जोखोम जानाय फरायसाफोरनि मुङा जाबाय दुलु साबार आरो सायाल ज्योति। दा बिसोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। आदिबासी हारिनि सुबुंफोरनो थाबैनो ट्राइबेल गनायथि होनांगौ, हानि पाट्टा फोरमान बिलाइ होनांगौ आरो आदिबासी सुबुंफोरखौ सा जनजाति महरै गनायथि होनायखौ बोखारनांगौनि दाबिजों क'क्राझाराव मैयाहाय 3 घन्टानि थाखाय गोख्रों सोमावसारदों। बे हाबाफारियाव आसा, आसु, आगसु, एएसएस, जेएसपि आरो आसाम दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। लखिमपुर जिल्ला आसाम जातीयबादी युवा परिषदनिफ्राय डक्टर अनजाल दैमारी बिथाङा बर असम सामान्य बान्थानि थाखाय सायख'जादों आरो थाबैनो बिथाङा बे बान्थाखौ आजावनाय जासिगोन। आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङा बिपिएफ नागारनानै गुबुन राजखान्थि हान्जायाव थांनो नागिरनायखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोरा बाथ्रा बुंगासिनो दङ। बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङा बिपिएफ नागारनानै गुबुन राजखान्थि हान्जायाव थाङोब्ला बिनि राजखान्थि केरियारआ आघात जागोन। सासे 15 बोसोरसिम मन्थ्रि जाबोनाया बिसोरनि सुखु दुखुखौ नायनांगौ नायनाङा होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायदों। आं सानो जे बियो जुदि बिपिएफ नागारनानै थाङो बिनि पलिटिकेल केरियारा आघात जागोन। आं जोबगोन होननानै बुङा, आघात जागोन। सासे 15 बोसोर मन्थ्रि जाबोनाया बिसोरनि सुखु दुखुखौ दिनै नायनांगौना नायनाङा। बिथाङा जुदि दोरोदनानै थाङो, गुबुन दलाव जुदि थाङो, अब्ला रायजो राजाया बेखौ बोरै समर्थन खालामनांगौ? खालामनाय नङा। आरो बे जि दोलावहाय थांगोन बे दोलनि रायजो राजाया बा नेताफ्रा बिनि थाखाय बिराद गोदान। खारन मैयासो बे दोलोजों बिथाङा जुजिना फैनाय, रायबोनाय, बायदिसिना बुंबोनाय, बेखौ थांब्ला मालाय मा रोखोम अनार होनो, मा रोखोम जायगा होनो? आं सानो जे बियो जुदि बिपिएफ नागारनानै थाङो बिनि पलिटिकेल केरियारा आघात जागोन। आं जोबगोन होननानै बुङा, आघात जागोन। बिथांनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा? चन्दन ब्रह्मनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन? जों जथेस्थ' खावलायबाय। थाङै थाङै नेताफ्रा बयबो थांनानै बिथांखौ खावलायहैदों, खिन्थु बिथाङा खोनासङाखै। मा जादों रावबो मिथिजोबा। बिथाङा हयथ' बिपिएफखौ गारनानै दस्रायाव थांनोनो सिन्था खालामथारबाय। गतिके बेहाय बेयो जाहैबाय डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो डिसिसन जानाय डेम'क्रेटिकेलि बयबो इन्डिभिजुवेला गावनि डिसिसन मथे थांनो हायो। गतिके बेहाय जोङो इन्टारफेयार खालामनाय नङा। जइन जादों, बिपिएफखौ मोजां मोनदों। दिनै बयबो बुजिनो हादों कि इउपिपिएल दारै बाहाय जेबो जाला। इउपिपिएलआ धंस' खालामबाय। गतिके इउपिपिएलआव थानानै खुनु खामानि जाला आरो बेलेग दलावबो थानानै खामानि जाया। बिटिसिआव सान्थि लाबोगोनब्ला, बिटिसिआव खौसेथि लाबोगोनबा, बिटिसिआव जौगानाय लाबोगोनबा खालि बिपिएफ दल आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जागोन। बे खोथाखौ बयबो रायजो राजाया दिनै उपलब्धि खालामदों, बुजिनो हादों। बेखायनो बिपिएफ दलाव प्रत्येक दलनिफ्राय हाजार हाजार मानसिया जगदान जाबाय थादों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।